दिनैनि आंनि भिडिअ'आ मेटफर्मिन टेब्लेट IV 500 mg बेनि सायाव नायलांबाय थादो नोंथांमोना बेयो माबायदि जायो। मेटफर्मिन टेब्लेटखौ जों युजुअली जेब्ला जोंनाव सुगार लेभेला बारा जायो अब्लाथाय बेखौ जोङो नर्मेलाव लाबोफिननो थाखाय बेखौ बाहायनाय जायो। बेनि नर्मेल रेन्जआनो जाबाय नर्मेल फास्टिं ब्लाड सुगारनि नर्मेल रेन्जआनो जाहैबाय 60 to 110 मिलीग्राम पर डेसिलिटार आरो नर्मेल रेन्जआ 140 मिलीग्राम पर डेसिलिटार। जेब्ला जोंनि सुगार लेभेला 208 मिलीग्राम पर डेसिलिटार जायो अब्लाथाय डायबेटिस जानायनि चान्सेस थायो अब्लाथाय जोङो मेटफर्मिन टेब्लेटखौ लानांगौ। जोङो जोंनि सुगार लेभेलखौ हायावबो लाखिनाङा आरो ल'आवबो लाखिनाङा। हायाव लाखिबाबो बेमार जायो आरो ल'आव लाखिबाबो बेमार जानायनि चान्सेस थायो। जेरै हायाव थाब्लाथाय नेफ्राइटिस, पेनक्रियाटिक डिजिज, हाइपारथायरयडिज्म, हेपाटिक डिसअर्डार बेफोरबायदि जानायनि चान्सेस थायो आरो ल'आव थाब्लाथाय क्रिएटिनिजम, हाइपथायरयडिज्म आरो इनसुलिन बेफोरबायदि जानायनि चान्सेस थायो। जोंनि सुगारा जुदि ल'आव थाब्लाबो हायाव थाब्लाबो बारा प्रब्लेम माने बांद्राय जोङो गिनांगौनि बाथ्रा फैया। मानोना हायाव थाब्लाबो जोङो मेडिसिन लायाबाबो जोङो माखासे जानाय लोंनायफ्रावनो जों बेफोरखौ जों खमायफिननो हायो। जों डाइटखौ मेनटेन खालामबानो आरो ल'बाबोथ' जोङो बिदिनो गोदै फिथाइ सामथाइ बायदिसिना बेफोरबायदि जाबानो जोंनि सुगार लेभेला नर्मेलाव फैफिनो आरोना। मेटफर्मिन टेब्लेटखौ जोंनाव जेब्ला जोंनि देहायाव नांगौ बिबांनिख्रुइ बांसिन जोंनाव जुदि सुगार थायो अब्लाथाय जों बेखौ बाहायो मेटफर्मिन टेब्लेटखौ नर्मेलाव लाबोफिननो थाखाय। जुदि मेडिसिन लायाबाबो जोङो बेखौ माखासे हम रेमेडि बेफोरनिफ्रायबो जों बेखौ नर्मेलाव लाबोफिननो हायो। जेरै केरेला बायदिसिना बेबायदि गोखाफोरखौ जाबाथाय जोंनि सुगारा नर्मेलाव फैफिनो।